गावनि असे बिसि गोमानायखौ लानानै दुखुजों रायजो राजाफोरनाव मदद बिदों दुखुथिया एलट नार्जारिआ। गसाइगाव महकुमानि कचुगाव थानानि बेन्दोंआव थानाय सुदेमपुर गामिनि एलट नार्जारिनि असे बिसि अदेबानि सुजुमा नार्जारि 9 बोसोर आरो सुदेम नार्जारि 6 बोसोर बैसोनि बिमा गावदां नार्जारिआ मैया फुंनिफ्रायनो न'निफ्राय गोमानानै दङ। दा फिसा उन्दै गथ'फोर सानैजों लोगोसेनो बिफा आरो नखरनि सुबुंफोरा हालाय हाफाय जानानै दङ। गाबै गाबै न'आव फैफिननो खावलायहरनायजों लोगोसेनो सोरबाफोर नुसनबायोब्ला खोन्थाहरनो एबा हमनानै दोननो खावलायहरदों फिसाय एलट नार्जारिआ। जानबुं नम्बर 9707697243। रायजोफोर दिनै नोंथांमोना आंजों मदद होनांसिगोन मानोना दिनै आंनि हिन्जावा आंजों 10 बोसोर रायजो जादोंमोन। दिनै बियो आंखौ मा दायनि थाखाय दिनै बियो आंखौ नागारलांखो आरो जोङो 10 बोसोर रायजो जाबायमोन। दिनै आंहा फिसा सानै गालांबाय। दिनै बियो आंखौ मा दाय साननानै बियो आंखौहाय नागारलांखो आरो आं बेखौ अननायजोंनो बुआबोमोन। दिनै थाखा फैसा गासैबो फुटबल बाहायनो मोनोमोन आरो अननायजों आङो बेनो मबाइल गंसे बायनानै होदोंमोन। दिनै मोजांनि थाखाय आङो मबाइलखौ होदोंमोन, नाथाय बियो दिनै गाज्रियाव बाहायनानै रं नाम्बार रायलायनानै दिनै बियो खारबाय आंनिफ्राय। दिनै नोंथांमोनहा बेखौ हमनानै जुदि मोनोब्ला आंनि मबाइल नाम्बाराव फन खालामनांगोन। आंनि मबाइल नाम्बारानो जाहैबाय 9707697243। आरोबाव आंनो खनसे बुंबावनोसै 9707697243। दिनै नोंथांमोनहा दिनै बे मानसिखौ मोनोबा आंनो कल नाम्बार जुदि खालामोबा आङो बिरादनो गोजोननाय मोनगोन आरो आङो बे हिन्जावखौ गावदां नार्जारिखौ आङो लाफिनगोन। आरो गावदां नार्जारिखौबो आङो बुंनो सानदों, नै बिमा नोङो आंखौ मा साननानै नागारलांखो? दिनै आं रिकुवेस्ट खालामो, दिनैहाय नोङो आंनि बिसाखौ अनखांनानै आरो आंखौ अनखांनानै नोङो बे मबाइलखौ जुदि नोङो निउसखौ नायबाय बायदोंबा नोङो अननानै फैफिन। आङो नोंखौ जेरैबायदि रायजो जादोंमोन सिगाङाव बेबादिनो आङो नोंजों रुजु रुमु रायजो जाफिनगोन। नोङो अननानै फैफिनथारनांगोन। आङो नोंखौ बुआबो रायाबो, नोङो मोजांथारै नोङो रायजोखौ मोनजालांफिनगोन। आङो आङो हिन्जावबो लानो सानाखै। दिनै आङो अननानै नोंखौ फैजानो लुबैदों गावदां, नोङो अननानै फैफिनथारनांगोन। दिनै रायजोफोरखौबो आङो बुंबाय नोंथांमोनहा मदद होथारनांगोन आरो नोंथांमोनहा मोजांथारै बेखौ दोनदो हमनानै आरो मोनबा अननानै बे आंनि कन्टेक्ट नाम्बाराव फन बुबानो जाहैबाय। आंनि बुंनाया एसेनोसै रायजोफोर। आंहा गोबांथार साननायजों आङो दिनै जानो लोंनो खहाबा आरो बेबादिनो आङो थानोबो सुखुवा। एखमबा आङो गावनि जिउखौनो फोजोबनोबो सानलायलाङो। नोंथांमोनहा बेबादि बाथ्राखौ खोनानानै नोंथांमोना मदद होथारनांगोन, थि होथारनांगोन। आङो बेखौनो बुंना फोजोबबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360
700202613391015363660